निउस आर'नाइ रादाब बड'सा बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड एक्सप्रेस आरो बड'लेण्ड बुब्लि मिडियानि नोंथांसिम हामलायहरनायखौ आं जासिहरबाय। दिनैहाय जानाखि जों प्रेस मिट लादों दा माने नोंथांमोना नुदों जानो हागौ जोंनि NLFBनि नामाव एसे गुलाय गुजाय खोनादों जानो हागौ नोंथांमोना। दा बिनि इस्युखौ लानानै माखासे जिनिसफोरखौ आं दा सावरायनो सानदों। जोङो थांनाय 28 तारिख मार्चनि 2022नि क'क्राझारावहाय माने खालारखालि क'क्राझार NLFB डिजिटेटेड केम्पआवहाय जोङो जेनेरेल मिटिं प्लास काउन्सिल मिटिं जादोंमोन। बेहाय जोङो माखासे जोंनि जानाखि केडार्सफोर दङ NLFBनि जानाखि एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावबाय थादोंमोन बेखौ जोङो डिसचार्ज होनाय जादों। दा माखासे जोंनि जानाखि केडार्सफ्रा डिसचार्ज जादों जों बिनि लिस्टफोरखौ जों नोंसोरनो गथायगोन जाहाथे बिसोर दा खामानि मावगासिनो दं जानाखि खामानि मावगासिनो दङ जोंनि NLFB आफादनि नाम लानानै बेखौ थारमाने जों हाबजानाय मोनाखै। दा खोनानो मोन्दों मैया सनितपुर जिल्लायाव होनदोंदि निउस पर्टेलफ्रा होनदों NLFB हमदों आथिङाव गावदों आरो सोरखौबा उल्टापानियाव NLFB हमदों गावदों बेबायदि खोथा ओंखारदों। सनितपुराव जानाखि हमजादों जानाखि मानसिफोर हमजादों सोरबा गेन्द्रा बे नाम खोनादों एक्जेक्टलि डिटेल्स रिपर्ट दङ खिन्थु नामफोरखौ गोसोआव गैजोबा खिन्थु बिसोरो NLFB आफादनि मानसिफोर नङा। ओमफ्राय जानाखि उल्टापानियावहाय दाखायत खालामनायावहाय रां लुथिनायाव हमजानानै गावथारजानाया सेंग्राया नंगौ बियो NLFBमोन थिगानो खिन्थु बिसोरखौहाय जोङो 16 जनखौ जोङो 28 तारिख मार्चनि 2022 बे समबारखालिमोन बियो जेब्ला जोङो क'क्राझारावहाय NLFB डिजिटेटेड केम्पआवहाय जों काउन्सिल मिटिं प्लास जेनेरेल मिटिं जयै सावरायलायनानैहाय जोङो बिसोर केडार्सफोरखौहाय जोङो माबा खालामदोंमोन मा होनोमोनलायो डिसचार्ज होनाय जादोंमोन जोङो। माखासे डिसचार्जफोरनि माबाया बेयावनो दङ लिस्टफ्रा जों नोंसोरनि उनावहाय गथायनो होनो हागोन आरो फारियै आं नामफोरखौ बुंलांग्रोनि सिगांहाय बेनो जाहैबाय गेवलां बसुमतारी बि गनायथि ओमफ्राय पार्बल दैमारि डि फोसाबग्रा गिबियान बसुमतारी बि गाग्लोब अनिनियास बसुमतारी बि अन्थाव राजदीप बर' बि रेवरिउ सोरांसात गयारी बि सेबखां सानसुला वारि W सान्थोब बे मानसिया मैया थैबाय। दुखु मोनो आंबो सासे बर' लाइमोन जानानै गावनि सेंग्राफोरखौ बा गावनि बर'नि जानाखि लाइमोन सेंग्राफोरखौ थैनाय होनानै खोनायोबा नाथाय जोङो बिसोरखौ बार बादा होदोंमोनखि आफादनि बेरेखा खामानि दामाव एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ दाखालामथ' जों गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दं होननानै जों बार बुजायदोंमोन इनक्लुडिं न'आवबो थुनहरदोंमोन मानसिखौ जोङो बार फन खालामदोंमोन बिदि दामाव होननानैहाय नाथाय अबथिरा रुंसारि जालांबाय जों बेखौ आंबो दुखु मोनो बिमा बिफानिसिम आंबो बे खोथाखौ सावरायहैगोन टाइम फैबा आरो दंबावो जनास नार्जारी एन जेथो बिजय बसुमतारी बि बारखाव बिपुल बसुमतारी बि बिग्राय दिप बसुमतारी बि दान्थाल रजेन दैमारी बि डि रायदों मिथिंगा बसुमतारी बि माइबं आरो दंबावो समर रामसियारि बि सिजौ चन्दन रामसियारि बि सिनायलां आरो तुरुन बसुमतारी बि थांखि। बिसोरो जानाखि जोंनि केडार्सफोरमोन NLFBमोन बिसोरो गासैबो केम्पआवनो थाजोबोमोन। ओमफ्राय बिसोरो न'आव थांनो सुथि लानो होननानै बुहुद गोबाव जाबायमोन जेब्ला जोङो एसे दस्रा आबहावा बारनाय खोनायो बे समाव जोङो फन खालामफिनजोबदोंमोन मानसिफोरखौ बुजायदोंमोन फै केम्पआव सावरायनो होननानैहाय खिन्थु बिसोरो दे थांगोन दे सोरबाया होनो दे थांगोन दे सोरबाया होनदों आं उमुक एप्लाइ खालामदों सोरबाया होनदों आं उमुक मावदों खिन्थु लास्टआवहाय जोङो फाइनालि पिक्सारा मैयासो क्लियार जादों आरो बिसोरो जोंखौ सोरखौबा फन हरनानै बुंदों जों थांला माला होननानै बिदि बुंदों। ओरै उल्टापानि एरिया ओरै आमटेका खैलामेला आनन्द बाजार क'क्राझार ओरै सनितपुर जानाखि दा हाल्ला सिल्ला जादों जोंनि नाम लानानै NLFB नेसनेल लिबारेसन फ्रन्ट अफ बड'लेण्डनि नामाव लानानै जानाखि हाल्ला सिल्ला जादों बे जोंनि आफादनि मानसिफोरमोन थिगानो जानाखि गावथारजानाय आं दा बुंनाया W सान्थौआ खिन्थु बिसोरखौहाय जोङो 28 तारिख खालिनो जोङो डिसचार्ज होनाय जादों ज' काउन्सिल मिटिं जिरायनानैहाय। दा दुखुनांथावा बेसो बिथांमोना दि दा माखासे ससाइटियाव हामजायै खामानिफोर मावगासिनो दङ आं बिथांमोनखौ खावलायो बा एपिल खालामो NLFBनि सासे आफादगिरि जानानैहाय भाइस चेयारमेनबो दङ आंनि खाथियावनो आरो काउन्सिल मेम्बार्सफोर माखासे दङ
उदालगुरि केम्पनिफ्राय बुंनाय जादों बे जिनिसखौ जानाखि केडासफोर दा डिसार्ज जादों बिसोरखौ आं खावलायो गुरैयै बेबायदि खामानिखौ दामाव नांगौबा नोंसोरो थांनानै सारेन्डार जाहैफिन एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ मावबाय थानायखौ जोङो रावनिबो दुश्मनबो नङा जों रावनिबो हेंथाबो मावा जों नोंसोरखौ नागिरनोबो थाङा खिन्थु जों खावलायो बेबायदि दामाव जाहाथे रायजो राजाफ्रा जानाखि गोरिब गुन्द्राफोर दङ हाग्रा सेर सेर बिसोरखौ सान्थि थानो होआ आरोखि हायोबा नोंसोर ज' फै पुलिसनि आखायाव नोंसोर रायलाय खिन्थु बेबायदि थाखोमा सोरखौबा दम दाखायत खालामनानै बा सोरखौबा हाथियार देखायनानै गोरिब गुन्द्रा बा सोरनाबा माइ फाननाय सोरनाबा गय फाननाय बेफोरबायदि फैसाखौ माबा खालामनानै लांनो नाङा दम होनानै लांनो नाङा आं गुरैयै खावलायो आरो खनसेबाव मैयाहाय बिटिसिनि आइजिपि डक्टर एल आर बिष्णु ओमफ्राय एसपि क'क्राझारनि पार्थिक टिउबे आरो एडिसनेल एसपि सुरजित सिं बिसोरो मैया क'क्राझार एनएलएफबि केम्पआव थांदोंमोन डिजेन्टेड केम्पआवहाय जों ज' सावरायदों बिसोरो होनदों सानबासो टाइम जों होगोन बेयाव जुदि फैफिननो हायोबा बेबायदि खामानिखौ जुदि गारोबा जोङो अपारेसन खालामा खिन्थु सानबानि गेजेराव जुदि सफैयाबा बा कन्टेक्ट लायाबा पुलिसफोरजों बिसोरो अपारेसन खालामगोन आरो दा लेटेस्ट जोंखौहाय दा इनफरमेसन होनायावहाय जिपि सिं सारजों हिरेनाथजों बेबायदि जिनिसफोरखौ बिसोर बाबाय मानो होनबा बर'नि गेजेराव बार हाथियार देग्राफोर जाबाय थायोबा माने पुलिस प्रशासननि साइडनिफ्रायबो थारमाने एक्सकिउस होनाय जिनिसखौ दोननो नागिरा बेनिखायनो आङो जानाखि दा बिथांमोना जुदि बे प्रेस मिटखौ जुदि मोनोबा बा खोनायोबा आं गुरैयै खावलायो बेफोरबायदि खामानिखौ दामाव दे डिसार्ज जाबाय जोब्बाय एनएलएफबि आफादाव नोंसोर गैला थिगानो खिन्थु नोंसोरो पुलिसफोरजोंहाय बा जगाजग खालामनानै बा बबेबा मिडिया पार्सनफोरजों जगाजग खालामनानै नोंसोरो सारेन्डार जानाया मोजां आं बेखौसो खावलायो जाहाथे आङो सासे सेंग्रा लाइमोन जानानै आंबो सासे बर'थ' आङो दा थैलायनायखौ बायो सासे बर' थैनायाव जोंहा बेसेबां खहा जायो सासे गथ'आ जुदि 25 बोसोर सेंग्राया जुदि थैयोबा गावजों गाव दावराव दावसि जालायनानै थैयोबा बा 25 बोसोर जों सासे मानसिखौ नेफिननांगौ जायो दा बेफोरखौ सानोबा बेफोरखौ मिथियोबा बा बुजियाखैमोनबा खिन्थु बुजिनानै ला फैफिन न'खरखौबो दुखु होनो नाङा बिदा फंबायफोरखौबो दुखु होनो नाङा दा जुदि नोंसोर जुदि बिदि उतपात खालामबाय थायोबा न'खराबो प्रेसार मोनगोन बिमा बिफाफ्राबो दुखु मोनगोन बुहुद रोखोमनि जालांनायनि चान्स दङ आरोखि बिनिखायनो बिथांमोनखौ आं खनसेबाव आरोबाव गले गले गुरैयै खावलायबावो बिदि खामानिखौ गार आरो नोंसोरो पुलिसनि आखायाव बा माबा मोनसे संगठननि थ्रुयै पुलिसनि आखायाव गथायनानै ला ओमफ्रायो दा मैयानि घटनाखौ आङो बुंफिनबावनोसै सनितपुरनिखौ आरो उल्टापानिनिखौ उल्टापानिनि केसा जाहैबाय बिसोरो दाख्लैहाय बे आनन्द होननाय साइडआव बे आनन्द बाजार चिरां गोलैयो आरोखि बेयो नङा बे जायगा जाथाय जाग्रोनाया बे थिख्लागुरि मिलन बाजार साइडनियाव जानाखि घटना जादों मोनायाव थांनाय सानसे सिगां फैसा लांदों 2 लाख थाखा लांदों सना रुफा लांदों होननायाव इनभल्भ दंमोन बे माबाया मा होनोमोनलाय सानसुला वारिया बेयो न'आ क'क्राझार माबानि मा होनोमोनलाय कुसुगाव साइडनि खासिबारिनि बे मानसिया बेखौ जेब्ला हमनानैहाय खारदों ना मादों होनदों जोंथ' पुलिसफोरनि बुंनायसो बियो खिन्थु एनकाउन्टाराव थैदों होनदों आरोखि माने गावजादों खारनायावहाय बेखौ जोंनो मैया खोन्थाफैदों ओमफ्राय बिसोरबो दुखु फोरमायफैदों जोंबोथ' बिदि गावनो सानाखैमोन नाथाय आखायाव हाथियार दङ बेखायनो जोंखौ गावनायखाय जों गावनांदों होननानै मैया खोन्थाफैना लादों आरोखि बिसोरबो दुखु फोरमायदों गेजेरावहाय थारमाने जोंबो बेबायदि बर' लाइमोनफोरखौ बिदि गावनो जोंबो लुगैया जों थैजानोबो लुगैया होननानै बिथांमोनाबो फोरमायफैदों दा साननो हागौ बा माखासे मानसिफ्रा ससियेल मिडियायाव नुयो उमुक लिरो माबा माबि लिरलाबायो दा आसे हल आङो दा एनएलएफबि जानाखि जों संगठन दङ मोननै केम्प दङ जोंना दा मोनसेया जाहैबाय उदालगुरि नैबे दा प्रेस मिट होनाय जायगा मोनसेया दङ क'क्राझार दा बे मोननै केम्पआव मा प्रब्लेम जादों मा प्रब्लेम जायाखै बाहेरनि मानसिया बारा मिथिया जों मिथियो बांसिन जों मा फेस जायो मा फेस जायाखै जोंनि सावरायनायाबो आवगायलांगासिनो दङ जेब्ला मोनसे स्टेजाव आवगायहां जायो अब्लानो मोनसे नङा मोनसे
प्रब्लेम क्रिएट जानानै होयो दा आङो बिटिआर गभर्नमेन्टखौबो खावलायो जाहाथे जोंनि सावरायनायावहाय बिथांमोना दे हेफाजाब दाहाथों नाथाय हेंथाबो दाहाथों आं बेखौ खावलायो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो जोङो दा रावनिफ्रायबो जों फाइनान्सियेल हेल्प मोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एसे एनै सफैयो खिन्थु केम्प मोननै सालायनो बे हाया बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायथ' जों मोनखाया होबा लागोन आरो होखायाबा आरो जों नाङा जों खस्थ' खालामगोन आरो आंनि गासैबो जानाखि मावथि लोगोफोर दङ एनएलएफबिनि जानाखि दा केडेट्सफोर दङ जायहा एसे बोराबनानैहाय बिदिनो एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावनो ओंखारलांबाय जानाखि दा थालांबावनाय केडेट्सफोर दङ आं बिसोरखौबो खावलायो गासैखौबो जोङो नंगौ हारिनि मावनो थांनो नागिरनायाव जों खस्थ' मोनखायो खस्थ' मोननानै सानसे मोनजायाबादि दुखु मोननांगौ साननै गस्ला गामसा जुदि मासाव जुदि मोनाबादि दुखु मोननांगौ बेबायदि गैया नांगौबा ज' राननानै थागोन ज'यैनो खस्थ' खालामलांगोन खिन्थु फिथाइया सानसेबाबो थाहैगोन आं बेखौ फोथायनाय दङ जोङो ज'यै खस्थ' खालामलांगोन जानाखि केडेट्सफोर दङ आङो दहायबो रायलायबाय मैयाबो रायलायदों मैयाबो बुजायदों सेंग्राफोरखौ मोनजाबा जागोन मोनजायाबा राननानै थागोन खिन्थु जोङो एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ मावथ'वा जेब्लानासिम जोंनि थांखियाव सौहैया उनावहाय थांखिया सौहैया जुदि सौहैयाबा बेहाय जोङो माबा मोनसे डिसिसन लाफिनगोन सोमावसारनायनि बेलायाव खिन्थु दानि मुहुर्त टाइमाव जोङो माला सोमावसारफिनगोन जों मा खालामफिनगोन जों बेखौ फोरमायथ'वा खिन्थु थांखियाव सौहैयागौमानि जों नाजाबाय थागोन जोङो बिदिनो थाबाय थागोन आरो सोरबा सोरबाया बुंसावो ओइ माबासो सिजफायार नङानो सारेन्डार जानो जोङो एनएलएफबि आफादा जों सारेन्डार जायाखै जेब्लानासिम जोंनि थांखिया सौहैया जों मालाबाबो सारेन्डार जाया हाजार जन मानसिया थैलांखाबाय आरो हाजार जन थैबावनो आरो रेडि जाबावनानै थायो जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा जों दा बेबायदियावसो दङ खिन्थु गाज्रियै नङा जोंनि थैजों जुदि बड'लेण्ड सोरजिलांफिननो हायोबा जोंहालाय माथो खहा माबा मोनसे जुदि मोनलांफिननो हायोबा खिन्थु जोङो सोरखौबा खहा खालामनानै सोरखौबा माबा खालामनानै जों बड'लेण्ड लाबोनो जों बिदि हाया गावखौ बावसोमनानै जुदि लाबोनो हायोबा बे साबसिन आरो मोजांसिन दा बेखायनो बे प्रेस मिटखौ लिंहरनाया बेनोमोन दा नोंथांमोननिखौ दा हामलायनाय बावहरबावबाय आं आरो जोबनायावहाय फैबाय जों लिंहरनायावहाय मोजां मोनदों आरो आङो गासैबो जानाखि बर' रायजो राजा बिथांमोनखौबो आइ आफा आदै मादै आदा बाजैमोनखौबो खावलायहरो जोंनि आफादाखौ जों दा बबे लामाजों जों लांनो नागिरदों नोंथांमोना फैबाय थानाय समाव नुलांगोन मा मावलांदों मा मावलाङाखै आरो बेनि प्रेस मिटनि गेजेरजोंनो जानाखि नोंसोरो जुदि बिसोरखौ नुयोबा डाइरेक्ट जोंनि इनफरमेसनखौ हरनो नाङा बा जों नाङाबो खिन्थु लामा सामा जुदि बे जानाखि दा जोंनि सेंग्राफोर दङ एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावनो ओंखारदों बिसोरखौ नोंथांमोनाबो बादा हो बुलाय बुसाय दाखालाम गावजों गाव एक्सन एब्रबो खालामलांनो नाङा आं सिगांनिफोर बायदि बाथ्राफोर बायदि उमुक जाबाय उमुकनि पार्टिया उमुकखौ होसोयो बेबायदि जिनिसखौ आङो बे दानि थासारियाव आं थासान्दियाव एनएलएफबिनि आफादगिरि आं थासान्दियावहाय आं गावजों गाव मालाबाबो थैनि बाना गेलेनो लुबैया आरो जोंनिफ्राय मालाबाबो एक्सन एब्रब जानाय नङा गोजोन्थों गिबियावनो निउस चेनेलनि साफ्रोमबो नोंथांमोनखौ हामग्लायनाय बावहरबाय दा जों दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों जे आफाद दानाया गोरलै बाथ्रा नङा जायफ्रा आफाद दानायनि मुङै गावखौ फोसावदों आं बिथांमोनखौ स्पेसियेलि खावलायो आफाद मोनसे आर्मस रिभलिउसनारि संग्राम खालामनो होनना ओंखारनाया गोरलै बुस्थु नङा बेनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायो जायफ्रा साना हसिया आर्मस रिभलिउसन खालामनायनि मुङाव रायजो राजाखौ दुम-दाखाल खालामनानै रायजो राजाखौ सिगि सख' खालामनानै गाज्रि थासारि बर'नि गेजेराव बारहोदों बिथांमोना बेखौ बन्द' खालामनांगौ आरो बिथांमोननि जि साननाय बे साननायखौ बन्द' खालामनांगौ मानोना संग्रामा गोरलै बुस्थु नङा हाथियार लानानै हाग्रायाव थानायल'जों संग्राम जाया बिनि साननाय बिनि गियान मेलेम फारफ्रोमनिफ्रायबो जों स्ट्रं जानांगोन अब्लासो जों मावलांनो हागोन दा जिफोरखौ नुबाय जोङो जायफ्रा एनएलएफबि आफादनिफ्राय डिसचार्ज होजादों बिथांमोनखौ जोङो
मा मावलांगोन बेखौ जों सानस'नोनो हाया। गतिके बिथांमोना गिदिंबोफिननांगौ, सरकारजों पुलिस मिलिटारिजों मोजां सिन्ता लानानै बिथांमोना सारेन्डार जानायनि फारसेखौ सिन्ता खालामनांगौ, आं बिथांमोनखौ आपिल खालामो। लोगोसे NLFB-नि जि नाम लादों बिथांमोना NLFB-आव गोबांथार दाय मावनानै थांनाय, अलरेडि बिथांमोनखौ बिजिरबाय थानाय समावनो बिथांमोना बेखिनि खामानिखौ दा मावबाय थादों। बेखाय जिहेतु NLFB-हाबो मोनसे रुल एन्ड डिसिप्लिन दं, बे डिसिप्लिनखौ मानिनानै सोलिलांनो हायैनि थाखाय NLFB-आ बिथांमोनखौ बिजिरनो गोनां जादों। बिजिरनाय समाव बिथांमोना जि भुल डिसिसनफोरखौ लादों, बे भुल डिसिसनफोरनिफ्राय एसे सानफिनोब्ला मोजां। आरो NLFB-आ मालाबाबो खावनै जायाखै। जायफ्रा डिसचार्ज होजाबाय बिथांमोना जानला मानलाहै आफाद NLFB-खौ खावनै जाबाय होननानै बुङोब्ला जानाय नङा। जों NLFB-आ खौसेयैनो दोङो आरो मोनसेयैनो दोङो। जों जेब्लायबो मोनसेयैनो थाबाय थागोन आरो सरकारजों जों सावरायलांबाय थागोन। सरकारजों सावरायनायाव जों एसे आवगायहांनायाव जोंखौ बेबायदि सावरायनायखौ गाज्रि थासारि खालामना होनायनि मोनसे बिथांमोननि षड़यन्त्रसो होननानै जों सिन्ता खालामदों। NLFB आफादा थिगानो दङ, सावरायलांबाय थागोन आरो सावरायगासिनो दं। दा बिथांमोना जिफोर खामानिखौ बर' रायजो राजा लुबैयाखै, जायनि जाहोनाव NLFB-आ हाग्रानिफ्राय हाथियार लानानै सरकारजों सावरायनो होनना ओंखारबोबाय, बेबायदि समाव बिथांमोना जुदि आरो बे थासारिखौ जुदि बर'नि गेजेराव लाबोफिनोब्ला जों इनायनो दुखुनांथावना। आरो बेखौ बिथांमोननि खर'जों साननानै बेखिनिखौ खालामनायाव जों अत्यन्त दुखुनांथावना होननानै जों सानदों। मानो होनोबा जायफोर गथ'खौ नुबा नोंथांमोनाबो बुजिगोन, ओरैबायदि बिनि साननाय हनाय गियाननिफ्राय लानानै गासैबो डाउन। दा बे हिसाबै बिथांमोना मा मावलांनो हागोन हारिनि थाखाय? दिनै थैनायाव जोंहा दाख्लैबो मैया क'क्राझाराव सासे थैबाय, बेयाव जों अत्यन्त दुखु मोनदों। जायनि जाहोनाव जोङो बिथांखौ बारे बारे खावलायदोंमोन, नोंसोर फैफिन। आफादा खौसेयैनो थाना मोजां डिसिसन लानानै आवगायलांबाय थादों, गभर्नमेन्टजोंबो सावरायलांबाय थादों, नोंथांमोना मानो बिदि खालामदों होननानै जों बिथांमोनखौ लेंहरबाय थादोंमोन। लेंहरसेयावबो बिथाङा फैयासै। नै थाङै थुङै मैयानि दिनाव बिथांनि गोथै सहखौ बिथांनि बिमा बिफा न'खरनि मानसिया बाननो गोनां जाबाय। थिग बिदिनो जों बेफोरबायदि जोंनि मावथिफोरखौ जों आरोबाव फिन जिउ गोमालांनाय, सुथुरजों गावजानाय, इनाय अनागारै जों बिमा बिफाखौ दुखु होलांनाय, जों बेखौ लुबैफिनाखै। गतिके गभर्नमेन्टजों जों जि सावरायदों, बे सावरायनायाव बाहागो लानायखौ मोजां मोनदों। आरो जायफ्रा बेबायदि बिथांमोनजों सिभिल जायफोर दङ, बिथांमोना जाय गनायथिमोन बा प्रान्जलमोन, बिथांमोनजों लोब्बा होफानानै थांदों, बिथांमोना एसे सानफिननाया मोजां। संग्रामा गोरलै बुस्थु नङा। हाथियारजों दावहा नांनो ओंखारनायनि साननाय हनाया बोरै जानांगौ, माब्रै जानांगौ, जों माब्रै मावलांनो हागोन, बेफोरखौ सिन्ता खालामनो हानाय मानसि बिसोरनि गेजेराव गैया। बेखाय बिसोर बे सिभिल जायफोर थांफादों बिथांमोना ओंखारबोनाया मोजां। जिहेथु जों गोबाव सम संग्राम खालामना जों मोनदांबोखाबाय। NDB-नि समनिफ्राय लाना NLFB-नि समनिफ्राय लानानै दिनैसिम जों मोनदांबोबाय। सरकारजों जुजिनानै जिबायदि अबस्था बर'आ जाबोबाय, बेखाय ओरैनो थैस्लायस्लाय जोङो फैनांगौ, मोजां सावरायबाय थादों, सावरायनायाव हेफाजाब होफैनांगौ। नङाब्ला सरकारनि पुलिस मिलिटारिफोरजों बिथांमोना सारेन्डार जानांगौ, आं बेखौ खावलायो। आरो रायजो राजाफोरखौ आं खावलायो, थांनाय भालुकपुङाव जि घटना जादों,
क'क्राझाराव जि घटना जादों बेफोर घटनानिफ्राय जों बारग'नो थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय जेन बिथांमोनखौ लोगो मोनोब्ला बुजायनानै बिथांमोनखौ मेन स्ट्रिमाव लाबोफिननो नाजाहोनायखौ आं रायजो राजानिसिम बेखिनिखौ खावलायो। बेखिनियावनो आं नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बे सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।